हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोबोद मोजां बिबुंथि लाबोना होफैदों आरो बे जाहैबाय जोंनि गेजेराव गोबांथार दैदेनगिरिफोर दङ आरो बे दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि बर' हारिनि माखासे नांगौफोरखौ गोसोआवल' साननानै थायो नाथाय बुङा एबा दाबि खालामा गोबाङानो बुङो नाथाय मावफुङा। दा बेबायदि गोबां दङ नाथाय बेनि गेजेरावनो खायफा ओरैबायदि मोजां दङ सम सम माने जोंनि गोनांनि थाखाय एबा नांगौ बिथिंफोरखौ हारिनो नांगौ बिथिंफोरखौ बुंथिनानै होयो, दाबि खालामनानै होयो, गाव मावनो हायाबाबो। दा बेबायदि सुबुंनि मोनसे बिबुंथि नोंथांमोननि सिगाङाव लाबोनानै होनो नागिरदों, जाय नोंथांमोनहाबो बेखौ मोजां मोनगोन आसा खालामो। दा फार्स्टआव दङ बिथाङा बिदों बर' रेजिमेन्ट, जोंनो बर' रेजिमेन्ट नांगौ जाहाथे जोंनि गसंथानायनि थाखाय, आरो बिनिफ्राय बर' राइफल्स नांगौ, जेरै आसाम एबा नर्थ इस्टनि थाखाय आसाम राइफल दं, थिग बिदिनो बर'निबो मोनसे राइफल नांगौ बेखौ बुंदों। बेनिफ्राय आरोबाव मोनसे गेदेर गुवार माने रिजनेल नङै स्टेट लेभेलनि, जिहेतु स्टेट लेभेलाव एबा स्टेटआवनो कमप्लिटलि बुंब्लाबो जोंहा दाय जानाय नङा, बर'फ्रा दंसै। दा बेनि थाखाय मोनसे निउस पेपार, बेबायदि निउस पेपार गोनांथार दङ। दा बेनिफ्राय आरोबाव नेक्स्टआव दङ नाम्बार 4 हिसाबै बिथाङा बिदों जोबोद इम्परटेन्ट फुल फ्लेजेड एबा आबुं टिभि चेनेल नांगौ, जेराव बर'नि गासैबो बिथिंफोरखौ जोङो सोनो हागोन। दा बे मालायनि बबेबा चेनेलाव जोङो 1 घन्टा 2 घन्टानि थाखाय हाबना मोननाय बेथ' जोबोद माने एसेबो गोजोनथाव बाथ्रा नङा। दा ओंखायनो आबुं मोनसे टिभि चेनेल जोंनो नांथारगौ, जायखौ जोङो हारसिङै हायाबाबो नाथाय गोबां लोगो नांनायनि गेजेरजों बर'फोरनि गोबां गोसो गुदुं आरो गोहो गोनां बिथांमोनहा बेखौ खामानिखौ मावोबा हायो, नाथाय दिनैसिम मावनाय नुवाखै। मानो होनबा मोनसे टिभि चेनेल थायोबा दा बेयाव जोङो बबेबा मोनसे बैसागुनि समाव, बबेबा मोनसे मिथिंनि समाव पेन्डेलावल' दिन्थिनाया बेजों जोङो नुजोबा एबा बेजों जों दिन्थिसारजोबनो हाया। नाथाय जोङो मोनसे आबुं टिभि चेनेल थायोबा जोङो 365 डेजआव माने बोसोरसेयाव 365 बार जोङो दिन्थिनो हायो। अदेबानि नोंथांमोना मा बुंनो नागिरदों बुजिबाय जानांगौ। दा बेनि थाखायनो बेनि गोनांथि दंथारो होनदों। जोङो बबेबा मोनसे खनायाव प्रग्राम जादों, माबा मोनसे दिनै बर' थुनलाइ आफादनि, गाबोन बर' फरायसा आफादनि बेबायदि मोनसे फोरबोआव 2 सानथामनि हाबाफारियाव दिन्थिनायाव जोंना बेखिनियानो थोजासे जाया होनदों आरो बेखौ गासिबो नुजोबनायबो जाया। दा बेनि थाखायनो माखासे बिथिंफोरा थालाङो होनदों। बैसागुआव जेरै बैसागुनियाल' जोंना दिन्थिजागोन, नाथाय बाखिया गुबुना दिन्थिजानाय नङा। थिग बिदिनो बबेबा मोनसे जोंनि आफादफोराव दिन्थिनायाव बे आफादजों सोमोन्दो गोनां एबा मेलजों सोमोन्दो गोनाङाल' दिन्थिजागोन, नाथाय माखासेया थालांलायगोन। दा बेखायनो मोनसे टिभि चेनेल नांगौ, जायखौ जोङो 365 डेजआव 365 बार दिन्थिनो हानाय जायो। दा बेखौ बिथाङाबो बुंदों। दा बेखायनो जोंनि थाखाय जोबोद गोनां आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो बेखौबो नुनो मोनगोन। दा जेखिजाया नोंथांमोनहा बिथांनि खोथाखौ खोनासं। बिथाङानो जादों दा थानेस्वर बर', आगुनि आसामनि मन्त्रि। दा बिथाङा मा बुंदों खोनासंना लादो। पान्जाबिखौ माने गियो, बिसोरा पान्जाब रेजिमेन्ट दङ, बेनिखाय सिख रेजिमेन्ट दङ, जोंनोबो बड' रेजिमेन्ट नांगौ। 15 आगस्टआव माने 6 जानुवारियाव बर' रेजिमेन्टआ पेरेड खालामनांगौ दिल्लीयाव, माने वार्न खालामगोन। बेनिखाय बड' राइफल्स नांगौ, पेरामिलिटारि फर्स नांगौ। बेनिखाय नङा, बे नङा, गिखनाय बाथ्रा नङा। गभर्नमेन्टनि डिफेन्स डिपार्टमेन्टआ खालामनांगोन, बेखौ पार्लियामेन्टआव माबानांगोन, बेखौ नेसनालाइज नांगौ। निउस पेपार गैया, निउस पेपार नांगौ। एसे बर' मास्टार दङ, बिसोरनिबो गांफा फरायनांगौ। निउस पेपार नांगौ, माने फुल फ्लेजेड रेडिअ सेन्टार नांगौ। बे हारिमुवा थांना थागोन नामा? थाया। बेखौ जोंनो फुल फ्लेजेड टिभि सेन्टार नांगौ। बेनो दैलि निउस फैनाय बेबायदि मोसानाय मुसुरनाया बे सिरि थाबा जागोन नामा? बेबायदि मोनसे बे केमेरायाव उथिबानो जागोन नामा? बेयाव मेसेज थांनांगौ, वर्ल्डआव थांनांगौ। बेनिखाय फुल